बे समाव आङो दंफैयो जिहेतु बोखावजायै सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि 24थि बोसोरारि थान्दै जख'न्थाइ आरो लोगोसे 29थि नदुवार एबा बिश्वनाथ आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनि जिहेतु नैबे थान्दै जख'न्थाइ आं बे समाव फैगौ 12 आरो 13 आरो 14 जानुवारियाव जानो गोनां नैबे सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजानो गोनां नैबे बोसोरारि थान्दै जख'न्थाइया नैबे साननैसोल'सै। बे समाव आङो केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो खावलायगोन। गोबां नैबेयाव सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि जिहेतु नैबेयाव 24थि बोसोरारि थान्दै जख'न्थाइया आरो बेजों लोगोसे 29थि बोसोरारि थान्दै जख'न्थाइनि बे हाथिफुथि प्राइमारि ब्रह्म जयगालयआव सानथामनि हाबाफारि 12, 13 आरो 14 जानुवारियाव जानो थांगासिनो। बे समाव नोंथांमोना नुनो मोनदों बेयाव गोबां माखासे साजायनायनि गेजेरजों बिथांमोना नैबेयाव साजायनायखौ लाबाय थादों। नोंथांमोना नायोब्ला नुगोन बेयाव गोबां बायदि साजायनायनि गेजेरजों नैबेयाव माखासे पेन्डेलखौ देखायनो दिन्थिदों आरो गुबुन फारसेथिं जामुंसालि बेफोरबायदि गोबां साजायनायनि गेजेरजों हाबाफारिया सोलिगासिनो। बे समाव आङो मिथिनानै लानो नाजागोन जोंनि सनितपुर जिल्ला बोखावजायै सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि सासे गाहाय नेहाथारि आं बिथांनियाव मिथिनानै लानो नाजागोन। जिहेतु नैबे हाथिफुथि प्राइमारि ब्रह्म जयगालयआव जिहेतु सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों नैबे थान्दै जख'न्थाइ हाबाफारिया जानो थांगासिनो। बेयाव मा मा हाबाफारि जादों? दा बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय। आं आइ आफामोननिसिम बेखौनो फोरमायनो सानदोंदि जोंनि बे खुंगा 21थि सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादाबो बेयाव थान्दै मेल दङ आरो लोगोसे बेयाव जोंहा दङ जोंनि सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा देग्लाय 3 बोसोरनि बिबाना बायगोन। बेयाव बिबान सोलायनायबो जागोन। लोगोसे आं बेखौनो खावलायनो सानदोंदि जोंनि सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादाव एबा सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोमाव जेसेबांनाखि आइ बाबामोन दं बा न'खर दङ जाहाथे बयबो जोंनि नैबे थान्दै मेलाव बाहागो लाफैयो। आरो बेयाव जोंहा गोबां जोंनि ब्रह्म धोरोमनि गुरु आफामोन फैगोन एबा बाहागो लाफैगोन आरो गोनां बेयाव सावरायनाय जागोन जाहाथे बयबो मेलाव फैनानै बाहागो लाफैयो। आरो जोंनि बे जिथु खुंनो लानाय खुंगा 21थि सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि जि थान्दै मेल बेयाव बयबो बाहागो लायो आरो जोंनि थान्दै मेलखौ जाहाथे बाहागो लानानै जाफुंसार खालामो। आं बेखौ सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि जानानै खावलायनाय थाबाय। दा आं बेखिनिखौ गोजोननाय थाबाय। जों मिथिबाय बे सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादाबो जिहेतु नैबेयाव मोनसे बाहागो दङ। गावसिनि फोरमायनाय बायदिब्ला बिथांमोना गावसिनि सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि बिबान गथायलायनाय सिफायनाय बेबो जागोन। आरो आं बे समाव मिथिनानै लानो नाजागोन जिहेतु नैबे खुंफुं आफादनि सासे आरसिनि सासे बिबानगिरि आं बिथांनिफ्रायबो मिथिनानै लानो नाजागोन जे नोंथांमोना नैबेयाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै जिहेतु मोनसे सानथामनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै नैबेयाव मोनसे धोरोमारि थान्दै जख'न्थाइ बा जथुम्माखौ खुंफुंनो लादों। बेनि सायाव मा फोरमायगोन? आसा खालामो जोङो 24थि ब्रह्म धोरोम बोखावजायै सनितपुर जिल्लानि बे मेहेरगोनां सानथामनि हाबाफारि लानायाव जाहाथे जोंनि गासैबो सनितपुरबासि बोखावजायै सनितपुरबासि गासैबो ब्रह्म धोरोमनि आइ बाबामोनहा जोंनि बे हाथिबुथा प्राइमारियाव खुंनो लानाय जाहाथे मेहेरगोनां खालामसिनो गासैबो सफैनो हानाय आरो सफैनानै जोंनि बे हाबाफारिखौ जाफुंहोनायाव मदद खालामगोन होननानै जों मिजिंथिनाय जायो। जिहेतु बेयाव गोबां नुदों बायदि मोनसे पेन्डेल बायदिसिना केम्प बादा बेयाव लुफुंबाय थानायखौ नुदों। बेयाव बेसेबांसो जाफुंसारखो? फ्राय बुंनो थाङोबा जोङो दिनैसिम जोङो 20-40% जानाय जाहैबाय। आरो जोंनो बे साननै सानथामाव जोङो
फैगौ बायदि सम बायदियाव जोङो 100% खालामनो हागोन जों बेखौ मिजिंथिनाय दङ। रायजो राजाफोरखौ माबायदि बाहागो लानो खावलायगोन नोंथाङा? बे समाव जोङो जोंहा जिथुनिखि बाजेट बायदियै आरो बोखावजायै सनितपुर जिल्लानि जिथुनिखि मेहेरगोनां सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादा जिथुनिखि मेहेरगोनां खुंफुंनो लुबैदों बिथांमोननि थांखिखौ जाफुंहोनो थाखाय जोङो हाजासे गोसो गोथारै गोसो गोरबोजों नाजानानै जिथुनिखि गासैबो जों खामानिखौ मावफुंनायजों लोगोसे गासैबो जोंनि सनितपुरबासि ब्रह्म धोरोम रायजो राजा आइ बाबामोनखौ मेहेरगोनां हिसाबै बाहागो लाफैनायखौ जों लुबैदों आरोखि। बेसेबांसो बेयाव बाहागो लाफैगोन होनना नोंथाङा सानो? बेखौ एकुरेट हिसाबैथ' जोङो मिथिनाय बायदिब्ला 12-13जौसो गासै आइ बाबामोन बाहागो लाफैगोन जों मिथिनो मोननाय जादों। दा बिनि उनाव सम फैबासो जों बेसेबांसिम सफैनाय जागोन आरो गुरु बाबा गासैबो आरो सनितपुर बोखावजायै सनितपुर जिल्लानि गासैबो दैदेनगिरि बिथांमोनहा माबायदि रोखोमै सफैनो हागोन हाया बे सम फैबासो जों बेखौ बुंनो हानाय जासिगोन। मिथिबाय, थारैनो नंमारगौ। बे समाव सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादा जिहेथु मोनसे सानथामनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै नैबेयाव बोखावजायै सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोमनि सिङाव थानाय नैबे हाथिबुथि प्राइमारि बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय नैबे देलायस्रि ओनसोलनि हाथिबुथि प्राइमारि ब्रह्म जयगालायाव जिहेतु सानथामनि हाबाफारि लागासिनो बियो फ्राय जाफुंबाय होनना जों मिथिदों।